2025 बिटिसि बिसायख'थिनि रिजाल्ट बयबो मिथिखाबाय। दा जोंना 14 नं चिरां दुवाराव सोर देरहामारगोन, खाम्फा बरगयारी देरहागोन ना हाग्रामा महिलारिया देरहागोन जोंनि 14 नं चिरां दुवाराव दा हेर-फेर जानानै दङ। दासिमाव काउन्टिंआ जोबनानै थाङाखै। 16 नं निसिमायाव बिपिएफ हिसाबै जेम्सआ देरहानानै दङ, देरहाबाय। रनजित बसुमतारीनि एगेन्स्टआव गेलेदोंमोन। दा रनजित बसुमतारीया जेनबाय, जेम्सआ देरहाबाय आरो रायजोफ्रा बिथांखौ दा बरायगासिनो, बरायनानै लाबाय। भिडिअखौ नायबानो जाबाय। जेम्स बसुमतारी 16 नं निसिमाव जेम्स बसुमतारी हेक हाहि मारिले। নির্বাচন ঘোষণা ফলাফল বিপিএফ দলৰ হেক হাহি। 16 নং নিচিমা জেমস বসুমতাৰী, 16 নং নিচিমা জেমস বসুমতাৰী জিকা। 16 নং নিচিমা জেমস বসুমতাৰী জিকিলে, জিকিলে, জিকিলে। बोरै मोनखो बिपिए जिंदाबाद, बिपिए जिंदाबाद। बढ़िया बढ़िया। Viva!